खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 आगस्ट 2020 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथायनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि बेराम एबा लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां, समाजाव मान मोनगोन, गोसोआव टेनसन बांगोन, सोरजोंबा गाज्रि मोनजागोन, गोसोनि जिंगाया बांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, बहाबा थांनांगौब्ला मोजां एबा दावबायहैयोब्ला जाफुंसारगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोबां मोजां एबा गोदान खाबु फैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआव जोबोर रमान्टिक फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननाय नङा। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननाया अदेबानि देबार नांगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। बायजोआव बहाबा थांथ'यैआनो मोजां। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो।
देहाया मोजाङै थागोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सोरनिबा मोजां खामानि मावनानै होनो खाबु मोनगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन मावनो लानाय खामानियाव गोबां हेंथा फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां गोसोआव जिंगाया बांगोन नेगेटिभ एनार्जिनि गाज्रि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन न'खराव एना एनि जागोन गोसोनि साननायफोरा गोरोबनाय नङा गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन सोरनिबा बोसोन लानांगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन जेबो गोदान खामानिखौ जागायथ'यैआनो गाहाम गुबुननि हेफाजाब मोननाय नङा दिनैनि राशि फरायथिनिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों